हेल' फ्रेन्ड्स खुलुमबाय आखाइ फारसेजोंनो खुलुमबाय आङो मानो होनोबा आखाइ फारसेजोंथ' आंनिया मबाइल स्टेन्ड दङ नालाय स' बेखायनो आङो आखाइ फारसेजोंनो खुलुमबाय आरोना नोंथां स' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि भिडिअ नायगिरिफोरखौ गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनै आङो जास्ट ओरैनो हेपि निउ इयारनि थाखाय नोंथांमोनजों फंनैसो खोथा शेयार खालामनो फैदों आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नाय स' लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो आंनि गेदेर उन्दै आदै मादै आरो आंनि फंबाय बिनानावफोरनिसिम एडभान्स हेपि निउ इयार आरोना 2022आ जोबनोसै 2023 फैनोसै आरोना स' बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरबाय आरोना स' लोगोफोर गिबियावनो होनग्रोनोसै आङो बोसोरजों लोगोसे गोसोआव गोदान गोदान मिजिं लानानै दावगालांनो हाथों आरो बयनिबो न'खराव बयनिबो संसाराव गोजोन खुसि मिनिनायजों बुंफबथों आरोना देग्लायनि बोसोराव ओमफ्रायहाय बेबायदिनो गोजोनैनो दावगालांबाय थानो हायो जिहेतु बेखौनो आङो नोंथांमोननिसिम गोदान बोसोरनि हामलायथि बावहरबाय आरोना आंनि गोसो गोरबोजों स' लोगोफोर ओमफ्रायहाय गोबाङानोबो नंद्राया आरोना खायसेया नुनो मोनो जेनेबा गोदान बोसोर होननानै पिकनिक जानो थाङो बेफोरबायदिनो पिकनिक जानो थांनानै लोंला जाला बांद्राय जौ सेरेब लोंनानै निसा बुस्थु लोंनानै आरोना बांद्राय बिदि गारि होरि साखावलाबायनो नाङा स' बिदियावनो गोबां बर'फोरा आरोना बांसिनानो नुयो बर'फोरा बिदिनो जाब्रबथाय जालाबायनायखौ आरोना स' बेफोरबायदि दाजाथों बयजोंबो लोगोसे आरो बयबो जेनेबा हेपि निउ इयार नालाय खायसेयाथ' बयबो पिकनिक जानो थांखायो नालाय खाना जानो थांखायो नालाय मोजाङै मोजां थांबानो जाबाय मोजां रंजा खुसि न'आव मोनफैफिनबानो जाबाय आरोना स' मानो होनोब्ला बांसिनै आंखौ जाय नायगिरि फंबायफोर आरोना बेसोरनि थाखाय स्पेसियेलि मानो होनब्ला बिमा बिफाफोरा फिसाफोरा बहाबा थांबाथाय बिराद गोसोआव गिखांनायजों थायो आरोना स' बेखायनो नोंथांमोनहा मोजाङै मोजां थांदो मोजाङै मोजां न'सिम सफैफिनदो बिमा बिफाफ्रा गोबां दुखु खस्थ'जों आरोना निजेनि फिसा फिसौफोरखौ खाङो फेदेरो स' बेखायनो गोबां सिन्था भाबना थायो आरो बिमा बिफाफोरा गावनि फिसानि सायाव गोबां मिजिं लानानै थायो आरोना गोबां मिजिं गोबां साननाय थायो गोबां सिन्था भाबना थायो आरोना स' बेखायनो नोंथांमोनहा गाव गावनि बिमा बिफानि खोथाफोरखौबो एसे मानिया आरोना बांद्राय निउ इयार होननानै बांद्राय लोगोफोरजोंबो गोसो होगारसारनो नाङा थांबाबो जेबो नङा थांबाबो लोंला जाला बांद्राय खालामाबानो जायो आरोना मोजाङै मोजां न'आव सफैफिनबानो स' बेखिनियानो आरोना आंनि फंबायफोरनिसिम आंनि गुरैयै खावलायनाय आरोना बेनो जुदि नोंथांमोनहा सोरबाफोर पिकनिकफोर जानो थांदोंब्ला मोजाङै मोजां थांदो ओमफ्राय मोजाङै मोजां रंजा बाजा खालामना न'आव फैफिनदो मानो होनब्ला न'आव बिमा बिफाफोरा फिसाफोरनि लामा नायना थाबाय थायो आरोना बेखायनो होनदों आं बे बाथ्राखौ ओमफ्राय नै आंहा गोजांसोदों आं दासो दुगैखांदों आरोना ओमफ्राय आं जि जोमलायनासो दङो ओमफ्राय आंहाथ' हेपि निउ इयारब्लाबो जेरावबो खाना जानो थांनायनिबो प्लेनिं गैया ओमफ्रायहाय लास्ट डिसेम्बर होननानैबो बिदिनो खायसेया जायै लोङै टाइम स्पेन्ड खालामोना बेफोरबायदिबो खाफाल गैया आरोना खाफाला दोङो दोंनायालाय लास्ट इयारब्लाबो ओमफ्रायहाय जानाय लोंनायजोंल' जायाना लोगोफोर ओमफ्रायहाय गैया आरो एबार जोंहाबो जाला लोगोफोर बेनोमोन आरोना आरोबाव फिन खेबसे बयनिसिमबो हेपि निउ इयार एडभान्स ओमफ्राय बयबो गोदान बोसोरजों लोगोसे गोसोआव गोदान गोदान मिजिं गोदान गोदान थांखि लानानै दावगालांनो हायो जिहेतु बेखौनो आङो इसोरनिसिम आर'ज गाबबाय गासैनिबो जानानै आरोना आरो गासैनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरबाय गोदान बोसोरनि थाखाय ओमफ्रायहाय बेखिनियानो आरोना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिननो नाजानोसै